दिनैनि जि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव जि मोनसे जारिमिनारि सान आंनि थाखाय आङो बेखौ बुंनांगोन। दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मावथि फारिया जथुमजों लोगोसे जिखिनि जिल्ला आफादनिफ्राय बारग'नाय बिबानगिरिफोरखौ मान होनाय एबा बिदाय होनाय बे हाबाफारियाव आङो गिबियावनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। मानो होनब्ला एबसुबादि गोथार आफादाव बिबान लानानै खामानि मावनो मोननाया आङो गिबियावनो बुंगोन बियो खाफालनि बाथ्रा। दिनै गावनि इसेल' जि सान्थौ बे सान्थौखौ लानानै बर' हारिखौ सिबिनो मोननाया बर' रायजो राजानि गेजेराव खना खनला एसेब्लाबो जोंनि आगोलनि दैदेनगिरिफोरजों थाफानानै लोगोसेयावनो जिखिनि बिबानगिरिफोरा साखाथि फाखाथि थाफानानै बर' हारिखौ सिबिनायाव अराय सम लामा दिन्थिलांनानै आंखौ खामानि मावनो होनाया थारैनो जोबोद आंनि थाखाय अराय सम गोसोआव लाथावना होननानै आङो बुंगोन। मानो होनब्ला जि समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव 1998 मायथाइयाव जिहेथु एबसुआव गिबि सोद्रोमा हिसाबै खामानि मावनो मोननानै आङो बै दिननिफ्रायनो एबसुआव बिबान लानानै जिहेथु खामानि मावजेनदोंमोन 1999 आरो 20 मायथाइयाव जेब्ला आङो तामुलपुर जौसिन फरायसालियाव आङो हायार सेकेन्डारि फरायजेनदोंमोन। आङो बै समाव बर' एस'सियेसन हिसाबै बेवहाय आङो आफादाव हारिमुनि आफादगिरि महरै आं बिबान मोनजेनदोंमोन। बे लेखायैनो 2021 आं 21आव आं रङिया कलेजाव एडमिसन लाहैदोंमोन। बे 21 मायथाइयावनो आङो फिन आरोबाव रङिया कलेज इउनिट एबसुआव हारिमुनि आफादगिरि हिसाबै फिन आरो बिबान मावनो खाबुखौ मोनदोंमोन। आरो बे लेखायैनो 2003 मायथाइयाव आङो रङिया कलेज इउनिट एबसुनि आफादगिरिनि मासिखौ मोनदों। आरो बे समावनो जेब्ला जोंहा बिटिसि सुक्ति जाजेनदोंमोन, बे बिटिसि सुक्ति जाजेननायनि जि मोनसे जोंहा बै समनि बोखाव जायै जोंहा जेरैबायदि नलबारि कामरुप माने बे हिसाबै जोङो बाक्सा जिल्ला बेबायदि जोङो माने बै जेरैबायदि बिटिसि सुक्ति जानायनि 2003 मायथाइयाव आङो नर्थ रंगिया आनसलिक एबसु हिसाबै आङो सोलोंथाइनि आफादनि बिबानखौ मोनजेनदोंमोन। आरो बे लेखायैनो जिहेथु 2005 मायथाइयाव जेब्ला बाक्सा जिल्ला जाबायमोन, बै समाव आं माने 4 बोसोरनि थाखाय आङो एडिटर आरो बै 2003 मायथाइनिफ्रायनो 2007 मायथाइसिम आङो सोलोंथाइनि आफादगिरि नर्थ रंगिया आनसलिक एबसुनि बिबानखौ आङो मावनो थाखाय खाबु मोनदोंमोन। आरो 2009 मायथाइसिम 2007 मायथाइनिफ्राय 9 मायथाइसिम आङो गाहायनि आफादगिरि बिबानखौ लानानै खामानि मावनो खाबु मोनदोंमोन। आरो 2009 मायथाइनिफ्राय 2013सिम आङो साहा रंगिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बिबानखौ 4 बोसोरनि थाखाय मावनो थाखाय खाबु मोनदोंमोन। आरो बे लेखायैनो बाक्सा जिल्लायाव बिबान मोनजेनदोंमोन आङो 2013 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइसिम आङो जेब्ला डिबेटिं सेक्रेटारि नेहाथारि आरो बुंथिगिरिसिम बिबान लानानै खामानि मावनो मोननाया आंनि थाखाय खाफालनि बाथ्रा। आरो बे लेखायैनो जेब्ला 2022 मायथाइयाव तामुलपुर जिल्लाया एबसु हिसाबै गोदानै दाजाबाय, बे हिसाबैनो आङो गायसनगिरि आफादगिरिनि बिबानखौ लानानै 2 बोसोरनि थाखाय खामानि मावनो मोननाया आंनि थाखाय जोबोद माने खाफाल गोनां। आरो बर' हारिया बेखिनि खाबुखौ होनायनि थाखाय आं अराय सम मालाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बावनो हानाय नङा। जोंनि बारग'लांनाय दैदेनगिरिफोरखौ आं मालाबाबो बावनो हानाय नङा। दा दिनैबो आङो एबसुनि खामानि मावनो थाखाय जोबोद गोसो दङमोन, नाथाय मानसिया समजों लोगोसे मोनसे खारफानो गोनां जायो। दिनै समानो थिनदों, आंनि खाफालनि बाथ्रा दिनै बुंनांगोन। नैबे समसिमहालागैल' आंनि खाफालानो बुंदों जे एबसुनि बिबान लानानै खामानि मावनाया थारैनो बे समसिमल'मोन। ओंखायनो आङो दिनै बुंनांगोन। ओंखायनो आङो दिनै खावलायनो लुबैदों दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि गोथार आफादखौ बर' हारिनि जेसेबां सुबुं
जों अराय सम बेखौ जोथोन लानांगोन। ओंखायनो आं खावलायदों फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि डिसिसन लागोन, बर' हारिया जि डिसिसन लागोन, आङो दिनै गदोंब्लाबो बर' हारिनि जि माने मावनांगौ खामानि, एबसुआ जि खामानि मावगोन आं मालाबाबो गोजानाव थानाय नङा। बर' हारिया खैफोदाव गोलैनाय, आङो जाय प्लेटफर्माव थानानै खामानि मावा मानो आं एबसुखौ मालाबाबो बावनाय नङा, दुलाराय बर' फिसाफोरखौ मालाबाबो बावनाय नङा, बर' हारिखौ खैफोदाव गोलैनाय खामानि आं मालाबाबो मावनाय नङा। आरो दिनैनि बे जारिमिनारि साराव आङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फिसा आफादखौ आंखौ जिखिनि सन्मान होनानै दिनै बिदाय होबाय, अराय सम आंनि गोसोआव थागोन। जेब्लासिम आङो थांनानै थागोन बै समसिम आङो एबसुखौ मालाबाबो बावनाय नङा।